Hai guys, nih di ting goजौआव बोरै नुदों दसे बेरायनोसै इयावनो गिलायबो लागोन नङालै लासै लासैलै जै नै ting goजौआव नै लोगोफोर दाखालि बार अखा फैनायजोंनो टिंखौ बुखारलांदोंमोन मोननैसो लगायबाय थिं बल्डार जाबसिना होनदों एकदम बार अखा बिराद फैसोदोंमोन ना बुखारनानै थिं गारिदों दुब्लियाव बेखौनो दिनै लगायदो आरो मोननै मोनथामसो लगायनायमोन गोदसार एरियानो नै थिं सायावसो दङ लोगोफोर गोदो एरियानो नै थिंबो दं आरो थिंबो दंबावोसो बोरै दं लोगोफोर मिस खालामदो गासैखौबो सापर्ट खालामनायदो अननानै लोगोफोर चेनेलाव गोदान हाबफैदोबा लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो लोगोसे साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर सापर्ट खालामनायदो बर'दो बर' होननानै नोंसोरनि आसायावसै लोगोफोर नोंसोरो लाइक कमेन्ट हरबासो भिडिअ मोजां मोजां बानायनो इन्टारेस्ट नाङो उत्साह मोनो ओंखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना हो लोगोफोर मोनसे दङ थिंखौ लाफिननांसिगोन बेखौ गोलैना दंहाय थिखांग्रा गैया दोङो थिखांनानै आरो गाखोफिननांसिगोन गिलायबो लाङोलै बोरैबा दे बिदिबा लोगोफोर बाय मोजां मोजां लाइक खालामनो कमेन्ट खालामना हो लोगोसे साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर चेनेलखौ बाय बाय।